खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि मोनसे गोदान भिडिअ बावहरनाय थाबाय। मा बुंगोन आङो बे साननैसोआ आङो नोंथांमोननिसिम भिडिअ खालामनो हायाखैमोन। मानो होनोबा जोंहानि दादैया दाख्लैसो रुंसारि जादों, सानब्रैसो जाबाय। बिनिखायनो आङो गोदान भिडिअ होनो हायाखैमोन। गाबोन साराध दोङो, साराध जोबबाथाय आङो थैनायनि मोननैसो भिडिअ खालामनाय दोङो, बेखौबो होनोसै आरो साराधखौबो होनोसै। बेजों लोगोसे गाबोन खेबसेनो ज' होनोसै सानबाय। बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो, बयबो जोबजासिम नायनानै। आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट खालामनानै हो, शेयार खालामनानै हो लोगोफोर। बिदिब्ला थ'दो आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नायलांबाय थादो। फिसाजोआ आलासि जानो फैदों, दिनैसो फार्स्ट टाइम। गारि सालायनो मोनथाराखै नालाय सालायनो होबाय। बिराद स्पिड ब्रेकार बनायसोदो दाख्लै सिमसाननि मेलायाव। पुरा मानसिफ्रा स्पिड सालायथारदों नालाय दासो हस्पिटालाव साथामानि एक्सिडेन्ट जानानै सासेथिं थाबाय, सानैया आथिं आखाइ बायनानै खालामनानै लाबाय।
दाइबरा दाइबरा फिसाजोआ दिनै फार्स्ट टाइम आलासि जानो फैदो जोंहानाव मोजां नुदों नुवाखै दुकानाव फैलायबाय एबार आलासिफोरा रङियानि मोनफैबाथाय दा ओंखाम संना दोनहैलायनांसिगोन बयलार बुथारनानै जया हाय नर दे थांबाय था आं बयलार बुथारनानै ओंखाम संना दोनसै रङियानि आलासिफोरा मोनफैसिगोन Oi. Kuku. Giden izran ke giden anu cera. Angku giden yang cera. Baba video खालामदों बै बुस्थुखौ एसे गोजौ खानांगौ या ओरै हमदो बै गाहायग्रो जाबाय जाबायलै गाहायावनो दाननानै एसे थफ दासख'थार दै खनैखौनो जानो मोना एसे थाजोबखाबाय मिन्थिला होमबा बेसेसो बासिग्रे माखौ जाबाय दा दे आहम इं क्लिं से इं क्लिं से इं क्लिं से हे आफा सजिगिरि बोराय बाथौ नोंनो हा दै बार सान अख्रां गिरि नै आफा दिनै जों रुंसारि बिनय दैमारि न'खराव नोंनि गोथार थानसालियाव गायसननो गोगो गोबें सिजौनि दालाइखौ फरायनो लाहार फाहार खालामनाय जादों हे आफा सोरजिगिरि नोंनो अननानै जेबो मोनसा खानसा दाय दोफोन दा खनसे आलो नोंनि नेरसोनखौ लाखिनो गोहो गियान होदो आफा अबंलारि लांनाय जानोसै दालाइसे नोंनि मुङै सिजौ दालाइ दहाय आफा बेयाव हमनानै एकदम गुदि खेबसे सब प्रडाक्सन फालियाव हम फालिया फालि सायाव ini be distak ambaji दुबा साइडआव दोन साइडआव दोन खनसेयावनो खनसेयावनो जाबाय मोजां दानासै खेंख्रा जाबाय
आफानि दै गोथारजों जों फरायगोन सिजौ सिजौ
रुंसारि आरज
थिगानो जाबाय दे बोथाबना गाबखाबाय नोङो हा भिडिअ बानायथारनांगौ मिथिगा भिडिअ बानायथारनांगौ नोङो इउटुब चेनेलनि गोथावथार ना भिडिअ बानायनांगौ नोङो बाबु माबोरै जानो नाया गबा बोरैलै गोथाव जादों जायाखै हा गोथाव एसे खाथियाव नायना होनरा मोजांनो हा गोथाव दे माबोरै दै लोंदों नोंहालाय गोथाव मोनाखै गोथाव मोनदोंब्रा भिडिअ नाङो नै बस एसे खम जादों बरिया नाम्बार वान थार ना हारासो नामा ओमफ्राय नैबे नारजि नारजिया नै ओमफ्राय नैबे मा बुस्थु आं मिथियालै खोन्थाहरलाय आयुर्वेदिक होनो बेखौ आयुर्वेदिक नै दादि आरो मा गोथाव जादों ना टेस्टि बरिया नोंलाय गोथाव जादों ओंखाम नांबावगौ देंखोनलाय आरो ओंखाम नांगाफोरानो जेरैबायसो हा बेहाथ' मबाइलसो बिजि माथो ओइ आब'आ माथो दैसो रानदों ना जुमायसो ए नै जोंनाव नंला मास्टारा गाद्रा दा ओंखाम राननाया आखाइखौ सुवाखै नायना मानो आखाइ सुनो नै जोंना आदै खुमब्राया फेबायानो बोरै मुरलुंलुंसो जाबाय खाथियाव थांनांला नोङो ओरै मानसिफोरा माबा माबि होनगोन जाबायलै 2 मिनिट